बायदि बायदि हाना लानो सोरलाय गाव हागोन बिदि मोननै मोननै हाना लानो गोदोनियाव आंनि बायदि आं 1.5 बोसोर जानाय आरो बेखौ फाहामनानै फैदों आं। Hi guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेलजों बयखौबो गोसो गोथारै बरायनाय जाबाय। दिनै मोनसे टपिक लाबोनाय जादों। बे मोजां खौरां नङा, दुखुनि खौरां लाबोनाय जादों। स' बेखायनो नोंथांमोनखौ खावलायजाथे जोबजासिम नायनो थाखाय आरो लोगोसे जायफोरा गोदान फैदों आंनि चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामनो थाखाय दाबाव। स' बे जाथाया जादों जोंनि गामिनिफ्राय बारा गोजान नङा, 500 किल'मिटार मोनसे गामियाव। बे गामियाव बर' माहारि आइजो सासेखौ दाखालि हर गेजेराव सोरबा दुथाङा सिखाजों गोदोनायाव दानस'नानै मार्डार खालामनाय जादों। स' बे दुथांखौ हमनाय जायासै। स' पुलिस फैनानै बेखौ भेरिफाइ खालामगासिनो दं आरो लोगोसे सोंथि सिखारदों जाहाथे रेप जादों होननानै। स' बेखौ पुलिसफ्रासो क्लियार खालामगोन जादों जायाखै। स' बेखौनो एसे दिन्थिनो नागिरदों। स' नोंथांमोना नायनानै एसे बुजिना लादो आरो लोगोसे आं एसे सावरायगोन जाहाथे बै आइजोआ सानै गथ'नि बिमामोन आरो बिनि फिसाया वाटार कम्पानियाव थांदों खामानि मावनो थाखाय। स' बिथाङाबो गैयामोन, गावनि गथ' गथायफोराबो मालायनि बेलेगनि न'आव उन्दुदोंमोन। स' बै समावनो हर गेजेरावनो बे जाथाया जादों। स' बेखायनो भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायना लादो आरो गोबां भाइरेल जानाय बे भिडिअ क्लिपआ निउसाव गोसारगासिनो दं। हयथ' नोंथांमोना नुबाय जानो हागौ, थेवबो खेबसे नायना लादो। माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो आंथ' बेयाव फैनाया फिसालाया खोन्थाहैबाय फुङावनो इयो जोंहानाव हर थादोंमोन नालाय, हर थानानै इनिफ्रायो माने फुङावनो न'आव खारबोबायो सिखारनानै फैनानै नायफैबायो बिमाया खुगायाव थै गोजाखौ नुनानै खारलांनानै खोन्थाहैबाय आंखौ। थांनानै खोन्थाहैबा आंबो मा जादों ना बेमारफोरसो जादों नामा थै गलाबायनाय होननानै आंबो फैनानै नायफैबाय। ओमफ्राय आखाइयाव दांनानै नायबा मानसिया गुसु थैनाय आरो। ओमफ्राय आङो गिनानै न'सिमफ्राय खारननानै गाबख्राव गाबख्राव खारबाय आं। लामासिम बोरै सहैखो आंबो पात्ता गैया। आंजों लोगोआव आंनि फिसाजो गोरलै दं, 1.5 बोसोर जानाय आरो बेखौ फाहामनानै फैदों आं। बेखौ नायबा मानो गैया आरो। स' रायजोफोर भिडिअ क्लिपखौथ' नायबाय जानो हागौ आरो माखासेयाथ' सिगां नायखाबाय। स' सानना नाय, मैखोम बर' गामियावबो जुदि बिदि जोंनि आइजो माहारिफ्रा सेफ गैया, जोंनि हौवा माहारिया सेफ गैयाबा मा जासिगोन सानना नाय। बेसेबां दुखुनांथाव। गावनि फिसायाबो उदैनि थाखाय एबा फैसा पातिनि थाखाय आर्मिफोरजों पटर मावनो थांदों आरो बिदि जाथाय जादों न'आव। सानना नाय, गोबां दुखुनांथाव। आरो आं नुनाय मथेथ' बिथाङा, जाय आइजो माहारिया दा थैनानै थांबाय, स' बिथाङा गोबां बेफार फालांगिबो खालामोमोन आरो गावनि गथ' गथायखौ जाहाथे फरायनाय बेलायावबाथाय एसे थुलुंगा मोनगोन, न'खर सालायनो थुलुंगा मोनगोन होननानै। स' जों मिथिनायाव बिदि। स' दायो पुलिसफ्रा भेरिफाइ खालामनानै जाहाथे सोर बे मार्डार खालामनाया बे एबा रेप खालामनाया बिथांखौ जाहाथे पुलिसफोरासो क्लियार दिन्थिनो हागोन। दा बेखौनो नेनोसै, जुदि आपडेट मोनोबा निस्सय नोंथांमोना शेयार खालामगोन। स' बेनिखायनो बयबो सांग्रां जानानै था। मानो होनबा दिनैनि जुगा बिराद डेन्जारास जुग जाबाय। माने जिब जुनार बायदि जाबाय मानसिनि जिउआबो, रावबो रावखौबो गिया मानसि बुथारनायाव बिदि। स' जोबनायाव बेखौनो खावलायनो नागिरो, जाय दायनिगिरि जाहाथे सरकारनि आयेनजों जाहाथे गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा मोनो, बेखौ जाहाथे आर'ज गाबनाय थाबाय। थ' बयबो सांग्रां थाबानो जाबाय, जाहाथे फिसा फिसा जुदि नांलायनानै जुदि बिदि जाथाय जायोबा मा जासिगोन। स' बेनोसै, बयबो मिलायनानै थाबानो जाबाय। आरो दा दैज्लां बोथोराव मोनसे खावलायनो नागिरदों। दाखालिबो गोबां गिदिर जाथाय जादों पुनायाव। मोनसे पुल दंमोन, वाटार पुल, बेयाव गेलेनायाव 5 ना 6 जन दैयाव बोहैलांदों। स' बेखायनो दैफोराव रिक्स लानाङा, माने दैया गोबां डेन्जारखा।
सायावसो नोआ सिङाव गोबां पावार थायो दैया स' बेखायनो खावलायबाय जाहाथे गावनि गथ' गथायफोरखौबो जाहाथे दै फुख्रिफोरनि थाखाय सांग्रां लाखियो खख्लेंजों जावनानै गोबां गोथौ गोथौ जावनानै दोनो जोंनि माहारिया स' बेखायनो जाहाथे गथ'फोरखौबो नोजोर होयो स' मिजिंथिबाय निस्सय नोंथांमोना नोजोर होगोन होननानै स' बेनोसै एसे दुखु नांथाव खबर मानो होनबा आं गोबां खामानि बेस्थ'नि थाखाय बे ब्लगखौ बानायनो हायासैमोन आं दिनैसो बानायबाय मैयाथ' खबर बेलासियावसो मोनदों आं स' खाथियावनो बारा गोजान नङा थेवबो आं खबर गैया मानो खामानियाव बेस्थ'थाय खामानियाव बेस्थ' जाब्ला जेबो खबरखौनो मोना जेब्ला सेन्टाराव ओंखारो अब्लासो खबरफोरखौ मोनो आरोना स' दिन्थिबाय एसे नोंथांमोना बेखौनो एसे जायफोरा मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जायफोरा जोबजासिम नायबाय बेसेन गोसा समखौ दोननानै स' नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावहरबाय जाहाथे आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय दाबाव आरो खनाय बेलेगावनो दं बेखौबो थुनानै लादो स' दिनैनि टपिकआ बेनोसै स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग